आं दिनै जोबोद गोजोननाय मोनदों। दिनै जेरैबायदि खस्थ' खालामदोंमोन बिदिनो मोननो हादों। आं गल्ड मेडेल मोनदों। जोंनि गरेस्वर काराटे एकाडेमिनिफ्राय जोंनि टीम 12 जन थांदोंमोन ओडिशायाव। माला जादोंमोन खेलाया जों थांदोंमोन 18 तारिखै, खिन्थु बेयाव खेलाया 21 तारिख आरो 22 तारिखै जादों। आंना 21 तारिखै सिनियर केटेगरि 60 केजि। ओमफ्राय जों सारा जोंखौ जेरैबायदि फोरोंदों बिदिनो जोंबो सोलोंना लादो आरो आसा खालामो आङो इयुनावबो बिदिनो मोननो हागोन आरो आङो गावबो नाजागोन। गिबियाव बबेनिफ्राय जे गेलेजेननायमोन? आङो बिदिनो माने गोसोआव फिसानिफ्रायनो उन्दैनिफ्रायनो सानगासिनोमोन आंबो माबा मोनसे खेला गेलेगोन होननानै, नाथाय हायाखैमोन। जोंनि गरेस्वरावबो बिदि माने खेला गेलेनाय गैथ'वामोन। ओमफ्राय जोंहानिनो दादा आरो ओमफ्राय बे बुंदो माने सानसे आं बुंदोंमोन बिनि सिगाङाव आं खेला गेलेनो गोसोमोन होननानै। ओमफ्राय बिसोरनि फंबाय आरो जोंहानि दादा जायो। ओमफ्राय बे माने फोरोङो गरेस्वरावनो दोङो। ओमफ्राय आं फन हरबाय दादाखौ। ओमफ्राय फन हरनानै बे गावनो ओमफ्राय बुंबाय फैनोबा फैनो हागोन होननानै। ओमफ्राय आं बिदिनो थांनायसै आरो थांनानै आं दिनै बोसोरसे जाबाय बिदिनो प्रेक्टिस खालामनाय। बोसोरसेयावनो जे नेसनेल गेमाव जे बाहागो लानो हादों? औ सार हादों। उन समाव मा जानो सानो बे खेलाखौ लानानै? आं उनाव इन्टारनेसनेल गेम गेलेनानै बेयावबो गल्ड मेडेल माने लाखिनो थाखाय नाजागोन आरो। उनाव बबे खेलाया? खोनानाय बायदिबा सारा बुंनाय बायदिबा जोंना आरो माबायाव दुबाइ इन्टारनेसनेलाव जागोन आरो जोंनि इण्डियानिनो जम्मु काश्मीराव जागोन होनना बुंदों। नैबे समाव जे नोंनांगौ बे बिथिङाव माबोरै थांदों? सार बिनि थाखायथ' जोबोद खस्थ' जादों जोंना। आइ आफायाबो बे समाव फैसा गैथ'वामोन। सोरनिबाफ्राय धार लानानै आंनो हरदों। जोबोद खस्थ'यै थांदों। दिनैनि दिनाव जे बिटिआर बिटिआर सरकारा जाहाथे जोंनि जिथु गामि गथ' फिसा किसुमान दोङो ना बिसोर माने फैसानि थाखायनो थांनो हाया। एसे जुदि सहाय खालामो होमबानिया जोंबो गोजौ दावगालांनो हागोन। सनानि मेडेल मोननो हादों। आं जोबोद खुसि जादों जिहेतु आंनि थामथि फिसाजो उषा रानि बसुमतारिया दिनै उरिष्याआव थांनानैहाय इण्डियाननि जिथु माने गल्ड मेडेलखौ मोनबाय लाना फैदों। ओंखायनो आं सान्दों हयथ' दिनै जोंनि बे गबसार ओनसोलनि हयथ' इयुननि आरो माने जोंनि फरायसा फरायसुलि सेंग्रा सिख्लाफोरा हयथ' आंनि फिसाजोखौ बेबायदि मेडेलखौ मोननाय नुनानै आरो दावगालांनो हागोन आं बेखौ आसा फारिदों। आरो आं खिन्थु मोनसे सानदोंमोन आं बिफा हिसाबै जे इसेबां दावगानानै जे गल्ड मेडेलखौ मोनगोन होननानै आं सानाखैमोन। जे आं सानो हयथ' बिमा बिफाया बिफा जानानै हयथ' बाहाय सहाय खालामनानै होनो हायोब्ला आरो जाय गेलेग्रा गथ'आ जुदि आग्रह थायोब्ला गोसोआ जुदि जुजियोब्ला हयथ' आं दिनैनि बेलायाव बुंनो नागिरदों हयथ' हायोखौबा हायो होननानै आङो सानदों आरो। ओंखायनो आं आरोबाव आसा खालामदों आफा इसोर बोराइ बाथौआ जोंनि बेबायदि बर' फिसा आरोबाव देरहासारथों आरो जौगाथों आरो बेबायदि ओंखारथों। हयथ' जों बर' हारि हिसाबै हयथ' जोंहा बेबायदि नेसनेल हयथ' इण्डिया जिथु वार्ल्डआव जाहाथे सिनायथि जागोन होननानै आं बेखौ आसा फारिदों।